हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो सोरबाफोर गोदान आंनि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला अन्नानै लोगोफोर साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरो ना नोंथांमोननि गेजेराव आं मा भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनहा बयबो एसे नायनानै होलायदो अन्नानै जों मानि थाखाय दुब्लिबारियाव दंफैयो ओरै नायदो हनै दुब्लिबारिथिंजाय लोगोफोर 2026 हैप्पी न्यू इयार नि लोगोफोर बयनिसिमबो गाहाम हामलायथिखौ नोंथांमोननो बावहरनाय थाबाय आंनि आद्राखौ होबाय दे सनाफोर जोङो दा थांबाय थानोसै ओइ नै जोंनि आब' गुमैमोनसो रावबो गैया बावबाय गय जरा फाथै जरा होनानै बावबाय आरोना जोङो बेनि उनावहाय नै ओरैजाय सामब्राम हादो सामब्राम एवगासिनो आब'आ मानि जोंहा खेबबाय आं नालाय दिनै जों माबायाव जाया दै जिङाव लावथियाव जों जाया माने आलियाव अदाबा आलदाखाना मडेला बियो गोदोनि पुराना मडेल बियो गोदोनि नै बे मानि थावगोननि आरो बै एवगोनखौ दायदो एवनायनि नै मनायावसो दे जोंना मनायावसो सुयो 5 केजि नै 5 केजि मनायावसो लाबाय मनायावसो सुयो जोंना गोदोनिया औ नै जिगाबाव गाखैबाय सासे आया जिगाबावसो गाखैनानै दङ एसे लादोंबा खोन्थानाङा एसे लादों होजोब्बाय हालदै संख्रै बानलु मस्लाल' होथ'वाखैना जिनजारि होआ संख्रियाबो गावजों थोथस साइज खालाय सयथिबो ओरैनो जोंगारजोब्बाय ओरै मोनसे थुखांबाय ना मा होनोथाय दालाय नामा मोजां हांगाबाय आदा जायालै जासाबबाय जोङो आयै सावा जाबाय नै रानबायहाय रानबाय जाग्रा खालियानो माबा सारें खालि जाबाय सारें खालि जाबाय एवबावनोसै जाग्राया गैया सले होगोन ना एसे गोथाव आयु फिसा बिराद गोथाव सब जाबाय आं रोंलालै नै बिदिखौ नालै भिडिअ आरो बारा गोबाव लाया भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय